बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि बिथाङा गावनि दनं कुसुगाव बियाबनि दाब दाब गामिफोराव रायजो राजाफोरनि जेंना जेंसिखौ खौरां लानायनि गेजेरजों गामिफोराव गोनां जानाय खामानिफोरखौ मावफुंना होगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो बियाबनिनो काजिगाव सेखादानि सुलमारि आरो राजादाब्रि गामिनि रायजो राजाफोरनि गोनां जानाय लामा दालां आरो खालबाहारफोरखौ मावफुंना होनो थांखिजों दावबायफैदों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि देरायाव काजिगाव गामिनि थागिबि रायजो राजाफोरा गावसिनि गामिनि रायजो राजाफोरनि जिउ खुंनायाव लामा हान्थिनायाव गामिनि दालां गोबायनि थासारिखौ फोरमायहैनाय लेखा दिनै दावबायफैदोंमोन। बे समावनो सानैसो सुबुङा बबेनिफ्रायबा सेंसन लाबोना गावसोर मावफैगोन बुंनानै खामानि मावनो थांखि लानायखौ हेंथा होदों। जायनि जाहोनाव मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों सोरबा मावोबा दानो माव आरो मावाबा हगारना हो, जों मावगोन होननानै बुंथिदों। गोबाव सम बे काजिगाव गामियाव थांनो फैनो हान्था मेला खालामनो गाज्रि अबस्थामोन, बेयाव खालबार नांगौ, दा बेखौ आं नायनानै खालामनानै होनो नागिरदों। आरो आं बिदिनो समस्थियाव गिदिंगासिनो दङ। बे 4 बोसोराव जोंबो हयथ'बा अबावबा मावनो हादों, अबावबा मावनो हायाखै, बेखौ ओंखायनो फिन आङो समस्ति गिदिंनानै अबाव मेजर खामानि मावनांगौ दं, पाब्लिकनि उसुबिदा जाना दं, आं बेखौ नायनानै खामानि मावनायनि आखायाव लागासिनो दं आरो मावगासिनो दं। दा ओंखायनो आङो नैबे काजिगावआव फैदों। काजिगावआव एसे रायजो राजानि सायाव एसे अजद फैदों। रायजो राजाया जे खामानिखौ थाब लुगैदों, आंबो बुंदों थाब मावना होगोन, खिन्थु एसे एनै बेले बेजे जादों गामिनि रायजो राजाया। दा बे थिगै जागोन। आरो आं समस्थियाव गिदिंबाय थादों दे लामा जादोंना जायाखै, मा मोनखो मा मोनाखै, गामि टु गामि आङो मिट खालामदों रायजो राजाजों। दा बे हाबाफारिखौ आं लागासिनो दं। खामानि मावनो लानायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा? खामानि मावनो लानायाव बिथांमोनहा बुंदों सोरबा सेंसन हरनो नागिरदों, सोरबा मावफैगोन, खिन्थु आं बेखौनो बुंदों सोरबा मावगोनबा दानो मावनांगौ, बे हाइ टाइम। आरो मावाबा हगारना हो, जों सरखार, जोङो आरो मावगासिनो दङ। आरो नायै मायै दा बेसरकारिया बोरै मावना होनो हानो? दा बेयाव माखासे षड़यन्त्र खालामदों बे काजिगावआव। दा ओंखायनो आं बुंदों रायजो राजाखौ, जोंहा जिखि जाया खामानि जानांगौ, सोर मावो सोर मावा जों खोथा गैया, खिन्थु आं मावनो होननानै फैदों दिनै।